खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माइजों जे फगबायनाय महर लासिनाफोर दामगै इनभाइ ब्लगखौ फरायसाबसिनाय होनाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनोथ' बाद हो नायलांबाय थाबाय जाबाय सिनाफोर आं माबा सेयार खालामनो हायो नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय बिमा फिसा साथाम लाद्रा फायद्रा जों ओंखारदों सानसुनि आदार सादार मोनखांनानै आरोना ओरैबादि अबस्था सुनाफोर आयै आयै आंनि अबस्था आरोना ओमफ्राय ब्लग बानायनायाथ' गोबावानो जाबायमोन आङो फैनानैबो बहुद द्रप थादों माने मानसिनि उसुग बिसुगानो खारनो रोंला आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय नै अबस्थाया बिदि आरोना माने ओमफ्राय बे अबस्थाखौ दहाय फुङाव एसे सुट खालामनानै दोन्दोंमोन माने सिगाङाव एसे सुट खालामनानै दोन्दोंमोन आरोना उनाव गोसोबो गैया जेबो गैया जाया बिराद जेने थेने एक्टिं खालामनाय बायदिसो मोनगोन गेगायै गेगे जेने थेने माने हाबाफारिफोरखौ मावदों आरोना हाल्का फुल्का बेनिफ्राय डाक्टारनाव थांनो ओंखारबाय आरोना सङै खावैनो बेबायदिनो दा समायाव माने डक्टरखौबो लोगो मोनखानाय नङा नालाय आरो चेम्बारावबो दा बेलासियावसो जिरायो जाहैदों ओंखायनो इयावनो इनिखौनो जायो इबो गावबो रोंखानाय मेडिकेलाव रोंखानाय मानसि फार्मासियावनो आरोना मुलि हरबाय मलम हरबाय ओमफ्राय बेखौ हामाबा थुजानांगोनसो जाहैबाय आंथ' गैया खनसे थुना हरनोसो सानदोंमोन ओमफ्राय नायदो बेफोरनासो प्लास्टिकआ थफ्ला थफ्ला एरजोब्बाय सुनाफोर आं माबायदि गेदा गेदा थाबायदों नै आयु गैलाहाय भगबानासो मिथिगोन आं जागोन दे नों जायाबाबो माबा पर्टा मिस्थि नुबाय पर्टा मिस्थि दावराव जाबावबाय बिबाया ओमफ्राय गगाबो मोनदेरबावबायसो ओजों हाथियावबानो सिङाव नाङो थैखागोन मुलिखौबो बेयावनो गबना होखानोसै फार्मासियाव माखासे गबबोखाबाय बेयाव माखासे गबनोसै ओइ मारै जाखो ओमफ्राय प्रेसारबो सुजादोंमोन मानसिया नुनानै गोजोन मोनदों सालाखौ ल' प्रेसार जाना होजादों एसे ल' माने दाखालि मालाबा खनसे उननि थाम्फैया हाइ जादोंमोन हाइ माने गाहायाव 90 मोन आरो गोजौआव 120 गाहायाव बेनिफ्राय गाहायाव फैदों मोजां मोनदां था दे जादो दे गाखोबाय साथाम मानसिया उदैया बुंबाय नालाय थांनानै गेलेनोसै देलायनो बाबा न'आव थाङानो सासेया अबाव थांनो बेरायबावनो मोनफैबायानो जोङो थान्दा थान्दा गांसो जादोंहाय मालाय अमाया आनै मोना थ' थाबायदो थ' बिमाया हाला खयै खयै जाजोब्बाय भगबान मानसिफ्रा आंखौ दा नुथारगोन नुबानो सिनायखायो आरोना सिं सादों होननानै मिनिनानै थैगोन ओमफ्राय आं बारा बोरैबा गेदा दा मोननानै फिसालानाव सोंबाय आरोना बाबा बुरजा नुथारो नामा होननानै नुयो जाबाय हरलाबो आं भिडिअ खालामनानै देखायनो होनबाय आंबोथ' मिन्थिया नालाय थाबायनाया माबायदि नुयो नुमारोसो आरोना नालाय जाहानजोखौनो लिंबावबाव जाहानजो जासिनायनाय ओमफ्राय फार्मासि सेरफ्रावबो जायनो नुहुरदों बिसोरनो ओमफ्राय मिथिखाबाय आरोना आंखौ माने कमर बिसय नागिबौ होननानै सोरबा सोरबा मिथिखायो नालाय सिनायखायो खाथि खासो नालाय फार्मासियाव थांनायजों बे जोंनि गामिजोंहाय मानसिफ्रा सिनायलायखायो ओमफ्राय उनथिंबो मादिबो माने दा बुंसै आरोना मडेलिं गेदा गेदा थाबायनायसो आरोना आंनिया ओमफ्राय फारसेल' आरो ओरै सोमावनो मोनला आरोना खिथुखौहाय ओमफ्राय फिसालानि भिडिअ खालामनाय मावग्लुंलायनाय आरोना दा बुंसै न'आव मोनफैबाय माने मानसि माखाया जा खस्थ' मोनबाय आं मैया हरसे सानसे आरोना आइदे नै अमाबाय कृष्ण आलौ गेला थैबाय सिङाथ' सिं बिनि सायाव जेराव जायजों जेजों जिरायगोन गुग्ला फिसा जानानै होबावबायसो आरोना माने दा बुंसै बे गुग्लाया दाख्लैनो जादोंमोन सिं सानायनि सिगाङावनो ओमफ्राय मैया आङो गाबोनसो नाहरनोसै आङो आयनाजोंहाय नुहुरलाबायाना जिरायग्रा जायगायावसो नालाय गाबोनसो नाहरनोसै लेवहानि हनै मोनसे जादेरना होबाय नाहरनो नालागे ओरैखौनो जानो हाला जेबो गैया थना मानसिया ओमफ्राय फुङाव आङो बे बेरेंसियाव दाउआ गाखोयो नालाय दाउसा फिसाफ्रा मा बेरेंसियावसो थालाबायो बेखौ सिबनाया 6थासोआव थिग थाक 6था जाबायमोन सिबनाया गुन्दै होलायनानै सिबबाय आङो ओमफ्राय सिबनानै बेरेंसिनि दाउखि नांनायखौ ओरै एसे एरखानायावहानि
एकदम गङाखैबो गसङाखैबो मिडियाम साइज आरोना बेरेंसिखौ एरखादों सोरबा सिङाव फ्राद बुना होनाय बायदि ओमफ्राय आं ओरैबो जानो हाला ओरैबो जानो हाला एकदम गेगाय गेगिनाय फाजोंनो खिबायबो आं दा बोरैबा जाबा खिगुलाबायबा गैला होननानै खिबाय गैलाबो आरो दै अर जेबो थिखांनो हाला मानो हाला खुनुरुखुम संनायखौ खुनुरुखुम संबाय जाबाय खहे खथे गंनोबो हाया गंबाथाय गसंनो हाया ओरै जस्लंनो हाया उन्दुनो हाया ओरैबादि जायसो सिं साजाफेरदों बेसो मिन्थिसिगोन आरोना आरो दाखालि जेला भिडिअ बानायाखैमोन क'क्राझाराव थाबा अब्लाबो खनसे साखांबाय आंना बाहाय पेनकिलार जाबाय आं गेसनि पेनकिलार जानानै हामबाय ओमफ्राय थिग थाक बेनो गरसे दंबावोमोन गेसनि गरसे पेनकिलार गरसे बेखौबो जालायलायबाय आङो एसेल' सागाहां जानानै गैला बे जायासैलाय ओमफ्राय थाबाय मैया बिदिनो सागागोनदां होननानैहाय गैया मोनायावबो थोंगोरबो जानो हाया थोंलाबो जानो हाया गान्दु लालायलायासै आं सिदा उन्दुबाय जेने थेने ओमफ्राय गैया जाथारनाय नंला आरोना ओंखायनो दिनै थांबाय आङो जाथाराबाथ' डाक्टार गिदिरफोरजों एसे नायजानांसिगोन एफा थाब थाब बिदि साबाय थानायाथ' मोजां नङा ओमफ्राय मोनसे मोजां मोनदों आङो प्रेसारा माने ल' फैदों आरोना बेखौ मोजां मोनदों बाखि सिङासो र' गाव जायखिजाया साननैनि हरबाय मुलिखौ जानायाथ' जाबोखाबाय आं दखानावनो जाबोखाबाय गावनाव जाबाय एसे आरो दखानावबो जाबावबाय दा बे साननै जानानै हामथाराबाथ' भगबान एसे मुलुगखौ दानानै लानोसै र' फिसालायाथ' केमेराखौ जा मोजां बहायना गालांबाय ओमफ्राय मानसिया सिखारनांगौआसो जालायनोसै आरोना जै बिदि दसे जहाबनानै सिखारबाय गैला आमा आंखौ बोखांफैदो मा मेथाइखौ दोनथ'दो मा फिसाजोआसो बोखांसाबबाय बायसै आंखौ आइ सना या आदा भगबान प्रभु हरे कृष्ण नारायण आव लांनो मेथाइ लांनो थां कृष्ण जय श्री प्रभु नै दसे सम एकदम बिदि थाथारनांगौ आरोना थाथारनांगौ बिदि दसे थाथारनांगौ देगाय देमलायनानै थानांगौ आरोना खेला नङा गाबनांगौबा गाबनांगौसोमोन मिनिनायखायसो मिनिनाय मानसिया जाबायबा माथो खालामबावनो जादोंनोहाय बिरादनो जोंनाव गाइखेर होफैग्रा बे बायाबो मानो बिदि थाबायखो जाबाय आंखौ ओमफ्राय नोंहा मिनिनायसो मोन्दों आं मा जादों होननानै मिनिनाय मोननो आंहाबो दाख्लै जाखांबाय बिजि थुजानानैसो हामदों जाहैदों गंनैनो खनसेनो बिजियानो मुलिजोंथ' हामखायाखै जाहैदोंनो दा आंनाबो मा जायो जायाबा आंबो गंनै ब्रे होनांसिगोन आरोना हाला आङो आरो बे गुग्लायाबो मा महर जानानै दंथाय भगबानासो मिथिसिगोन आसि जागोन बे गुग्ला आसि ओमफ्राय जों सफैनायजों मामोना ओंखाम जाखांखाबायमोन ओमफ्राय नै ओंख्रिया एकदमबारे सबाइ घन' आरोना घन' माने सबाइया एसे खममोन इंख्रुर गरनै होलायनाय गथ'फ्रा जाथ'बावलासोनो लाबायबो ओमफ्राय स्रायनो नै ओमफ्राय नै मिनिनानै थैगोन गोरायाव जिरायनो हालालाय बिदियाव जिरायबा एसे माने बेलेन्स जाबाय आरोना बारा प्रब्लेम गैला बाहायनो गेम जिरायनोसै आं आइदै जानोसै सुनाफोरनि बेनो दावदै दङमोन एवजाबाय थाला आङो बेखौनो सिम्पोल जानोसै आसारबो दङमोन दंनायाव नै आं लाबोफानाया जाला आङो मुलिबो जादोंना गोखैखौ जाला बेखौनो जानोसै हुलुस थुलुस जागोनसै र' स्लुबनो बिखुनजो संनायसो मालाय अरदाबावसो संबावलायदों आरोना जानोसै आं जाखांबाय सनाफोर स्रायनो ओमफ्राय मोनसे मा देन्जार आंना आखला हाजार सानाय सुनाय जानो हायाखै मानो हायाखै होननायानो गैया आरोना ग्लेब जाबावबायसो ओमफ्राय खालि हाथाय साबाल' हाथायनि प्रब्लेम जाबाल' हागुमा रज'बाल' हाला नालाय खुगाखौनो सिनो हाला नालाय अब्लाल' खम जायो आरोना जानाया बाखि माबा आथिं सादोंनो खर' सादोंनो सिं सादोंनो बिदिबा जानो हायो जेबो नियम गैया आरोना आखाइ सादों माबा सादों जानाया जानाय मालाय आलादा बेना खुगायाव प्रब्लेम गैयाबानो गासिबो अके आरोना जानाय बेलायावहाय गरमनो जानो हायानो थान्दानो गोजांनानै जानो हायाखैनो आंनि नियम नङा ना बिदिखायनो बारायनोबो बोलो नाङा दसेनाफोर आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै बेनोसै अबस्थाया माला हामो खस्थ' मस्थ' एसे सोरखिनांसिगोन नों दाउखिया खिलांलायबाय नै थ' जायफोर आंनि बे सिम्पोल सा ब्लग्सखौ फोरोंलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच बाय बाय दे बाय